Hello लोगोफोर गुड मर्निं एवरीवन गासैनिसिमबो आरोना फुंबिलिनि मोजां मोजां जासिहरबाय लोगोफोर स' नोंथांमोना गासैबो मोजाङै दं जानांगौ आं दा माने दुब्लियाव फैदों आरोना लोगोफोर माइ नायनो थाखाय नै बेखिनियानो आरोना जोंहाथ' आरो निजा हा गैखाया नालाय नै इ माने थारिसे गोलाव आरोना जोंहानि लोगोफोर बेलेगनिसो निजा हा गैया आरोना बेखौनो माने नायनो होनना फैदोंमोन आङो दा नायखांबाय आरोना एसे माने बया जायाखै आरोना लोगोफोर बांद्राय माने बयाबो जायाखै मोजांबो जायाखै गेजेरावनो दङ स' बेखौ नोंथांमोननि सायाव ससे देखायनो साननानै माने भिडिअ लानाय जाबाय आरोना माने गोबावसैमोन भिडिअ बानायथारिया मा खालामनो आरो उपाय गैया एकदम माने गोबां खामानि थायो नालाय फाइनालि लोगोफोर आं माने दिनै बिराद फुङाव थांदोंमोन आरोना नै जोंनि गामिनि मानसिफोरा दासो माने लामा सिबगासिनो दं आरोना लोगोफोर सिखाराखैयानो सोरबा सोरबा फाइनालि लोगोफोर आं माने माइ नायखांना फैनानै दा न'आव मोनफैबाय बेनिफ्राय नै जोंहा राजा फिसाया माने बिसिनायावनो दं आरोना दाबो नै उन्दुगासिनो दङ आं एसे मान देखायनि नोंसोरनो जाहानि राजा फिसाखौ नायब्लानो जाबाय आरोना लोगोफोर दासो माने आङो दुब्लिनिफ्राय फैनानै न'आव मोनफैफिनबाय फुङावनो माने सिखारनानै दुब्लिनो थांदोंमोन आरोना देखायनोसै आरोना जाहानि राजा फिसाखौ मोथोर सिङाव नोङो उन्दुगासिनो मालाय हाबा बोलो तुन्तुला हानाय हना हानाय तुन्तुला हाबा हानाय मालाय उन्दुगासिनोमोन दासो माने सिरि मोनबाय आरोना दासो नायबाय लोगोफोर bele bele khane bele bele tapi mai de na tuntula bele tuntula ba जोंहानि तुन्तुलाया नायगासिनो दङ उन्दुलाङाखै आरोना बले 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 थिग जायो माने हराव हरसे उन्दुबाय आरोना दासो सिरि मोनदो तुन्तुला बायानो नायनाङानो ayo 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 gabarin nggak deh gabarin bele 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 bener semua tuh nah ayo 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 bukan so rasa siring dengan nah Zani Raza saya hello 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 bele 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 लोगोफोर भिडिअ जोब्बाय आरोना दिनैना बेखिनियानोमोन जास्ट नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो आङो शेयार खालामबाय आसा खालामो नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदों आरोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव जाहानि राजाखौ देखायबाय आरोना बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदिनो अनलांबाय था आरो सापर्ट खालामलांबाय था जायफोर गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरोना बेफोरबायदिनो नोंथांमोननि सिगाङाव जाहाथे इयुनाव मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो आरो लोगोसे नोंथांमोनजों अरायसम माने हेपियाव थानो हायो आरो नोंथांमोनाबो अरायसम इसोरनि अननायाव मोजाङै मोजां थायो बिदिब्ला लोगोफोर जोबनायाव गासैनिसिमबो लाभ इउ अल थेंक इउ स' माच आंनि भिडिअ नायनायनि थाखाय बाय बाय